promote sorry MD production जाफैनो हादों good morning दाना good morning आगै ओमफ्राय जोंहा thank you good morning ओमफ्राय thank you like that दाना thank you आगै MD ओमफ्राय जोंहा just for hello thank you very much मेरे दुश्मनी के लिए MD and just for hello MD आगे zaman hello friends mana my MD आगे hello hello baca MD berbeda dari apa yang ada na berbeda na berbeda dari apa itu ada na apa macam tu beda apa sona macam ada India itu berbeda na India lain dan Reza Kailas Zapin ada Ram Ramji bola Ram Ramji Kailas thank you मेरी कौन है कमेंट करो गाइस खबर ভাল ना বাইদেউ बोला खबर ভাল ना বাইদেউ मोर खबरটো ভালে আছে বৰ্তমান आपका কেনেকুৱা আছে Bitawa school gaya nama aki sunane school gaya समबारनिफ्राय खुलिनोसै आरोना दाख्लै एग्जामा माबायाव बायबाय नालाय मैयाबो गैयामोन मैया दिनै शनिबाराव क्लास 1निया ओरैनो बिसिना जाखाया आरोना क्लास 1फोरनिया शनिबाराव स्कुल थाखाया आरो समबारनिफ्राय जासिगोन ओमफ्राय जोंना एमडिया ओमफ्राय जोंहा कैलासआ मेरा भी अच्छा है जी बोला अच्छा ही होना चाहिए है ना कैलाश क्या बोला यू आसाम बोला अच्छा आसाम को मिस कर रहा है एमडी राम रामजी करना एमडी ने राम रामजी बोला कैलाश लाइक नहीं किया तो लाइक करो सबसे लाइक था कि लाइक दो
पहला समझ मी दुखी करके आया हूँ आया हूँ यहाँ पर बोला यहाँ पर अच्छा ड्यूटी करके आया है अब कहाँ से हो कैलाश कैलाश ने बोला मैं राजस्थान से हूँ बोला अच्छा आप राजस्थान से हैं थैंक यू वेरी मच राजस्थान से मुझे सपोर्ट करने के लिए अच्छा गुड मॉर्निंग मेरा नाम दत्ता गुड मॉर्निंग माय नेम इज इंडिया इंडिया जी एबारबा कारेन्टआ ब्लडसो थांबावबायलै जारलासो दे लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे कमेन्ट सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे मानसिफ्रा मा होनो बिराद एलबि होदोंमोन होलाबायदों सोरबा होलाबायदोंना ओमफ्राय जा भिडिअ'आ मा होनखो ओमफ्राय आफि सना मबाइला बायना हरमारगोन दा होननानै सोंदो आरोना मबाइलखौ बायना हरमारगोन दा सोंदो आरोना आयु आंलाय माजों बायनोब्रा आफा जिर' बेलेन्ससो आंना मबाइल बायलायनो हायाहाय मा आफा बिरदाव नार्जारि जिर'सो एकाउन्टफोरानो ओमफ्राय जोंहा मा होनखो चित्तरन्जना गैया आब' एसे दुखुआव दं आं थेवबो दसे फैबाय गुड मर्निं आब' होनदो आदसा मा जादों आगै नोंनि माबाखौ एबारसो लिरनोसै आङो मानोबा नोंनि भिडिअ होनाया मा होनो नटिफिकेसन फैयाखै ओमफ्राय मानसिफोरनियाथ' फैयो माथो नोंनि नामखौसो सार्च खालामनांसिगोन आं एबार बेखौ स्क्रिनशट खालामना लानोसै आं दहायबो नागिरबाय माबाबाय थाबाय आङो बे नैबे मबाइल मोनसेयाव ओमफ्राय नामाबो गोलाव ना जायासै टाइटेलखौबो बावबाय मा जादों मा होनो चित्तरन्जन आगै दे थेंक इउ दे गोजोननाय थाबाय दुखुबाबो फैनायनि थाखाय आगै ओमफ्राय जा एमबिया मा होनखो आर इउ बेंगलि बोला अच्छा मैं बेंगली नहीं हूँ बर' एमबि ओमफ्राय जा मा होनखो अननाय अयनाय बुंखाबाय दे आफि सनाया अयनाय बुङाखैब्रा आफा सैथोखौनो बुंदों आङो जिर' खाथारसो ओमफ्राय जा आपिया मा आपि हाय ब्यूटीफुल भाभी जी गुड मॉर्निंग लाइक दैट बोला और हार्ट दे दिया ओके जी थैंक यू मेरे लिस्ट में आने के लिए थैंक यू देवर जी गुड मॉर्निंग लाइक देने के लिए और भी थैंक यू और हार्ट देने के लिए थैंक यू वेरी मच
सोर दं कमेन्ट खालामदो लोगोफोर फरायसा दिल्लीप नुजाफैनो हादों हाय होनदों आरोना हाय दिल्लीप थेंक इउ आंनि दसेनाव फैनायनि थाखाय मेरे दसे मानो फैदो हा मानो दानफिनखो हायखौलाय क्यों काट दिया रे मिस्टेक इन इउ आटा ओमफ्राय जोंहा सानजुलि दैमारि नुजाफैनो हादों इयो अन ना मा जाखो बे सानसुलि थेंक इउ दैमारि आंनि दसेनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा दिल्लीपआ where are you from ma'am अच्छा from आसाम में इंडिया का हूँ आसाम बारा जि मोजां फैदों बाबायाबो आं जेखै थायो बेखौसो थायो आरोना ओमफ्राय जोंहा दिल्ली बायदिसो ओमफ्राय जोंहा बे दं मानसिफ्रा बायना हरथार मा खालामदों बायना हरथार नांगोनलै आफि नङाबा थाब नांथारगोन नांथारगोन हाय मा होनदों आरोना आयु गिलौ बालौ थाब नांथारगोनसो जाबावबायहाय आफायाबो जारलासो ओमफ्राय जोंहा सानसुलिया अन होनदों आरोना थेंक इउ अन थानायनि थाखाय सानसुलि दैमारि ओमफ्राय जोंहा निसान ना ओमफ्राय जोंहा आदसा बिरदावाबो मेसेज डिलिट बिरदावा माने मेसेज डिलिट खालामदों ओमफ्राय जोंहा सानसुलिया अन होनबाय बिरदावा एबा निसाना ओमफ्राय जोंहा सानसुलिया अन थेंक इउ सानजुलि थेंक इउ भेरि माच अन ओमफ्राय जोंहा सानसुलिया अन होनबाय जोंहा सोंहाङा मा होनखो इन्जुरा थुनाया गेटआसो जादों बेमा आदसा आं बिदि गेटआ सिद्दा नायनायानो सिन्दुर थुनायखौ जानला मानलासो थुयो आङो मा होनो सोंहां आङो सिद्दा नायलाया आङो नायबाय थालाया आङो सोंहां गेटआबाबो जायोना ओमफ्राय जोंहा सानजुलिया मा होनखो अन होनदों सानजुलिया आखि हरगोन सालाय खिथाबाय नामा ओमफ्राय अन आरोना
ओमफ्राय जा सानजुलि दैमारिया जा मा होनखो अनानो ना थेंक इउ अन थानायनि थाखाय जा सोंहाङा मा होनदों गाबलेखौ जि साइज नुदों दिनै होनदों आरोना आदसा नंगौ नामा सोंहां बर' जोंहा मिस्टारालाय मा लिरखो मिस्टार इण्डिया नामा गुड मर्निं लिरदों दा गुड मर्निं लाइना थांबाय नालाय फैनो दोननाय नंला बियो र' ओमफ्राय जोंहा सानजुलि जोंहा फ्लावर हरबाय अन थेंक इउ अन थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय जा हरिस्वरा जा हाय बाजै सना होनदोंना हाय आगै बिबोनां सना हरिस्वर ओमफ्राय जा बिउटि जित नुजाबोनो हादों बेक खरि दिलु दे बोला बेक खरि दिलु दे अच्छा बेक खरि दिलु दे ब्यूटी जीत क्या बेक दे दिया ओमफ्राय जा मिस्टारा राम होनदों ना मिस्टारा जा राम दे ओमफ्राय जा हरिस्वरा मोनखो जा बहाबा नुनाय बादिसो नुबाय आं नोंखौ बाजै होनदों आदसा मायावबा नुखांबाय खोमा होमबा मायावबा नुखांबायदां नोङो होमबा हरिस्वर जा सानजुलिया जा अन होनदों थेंक इउ ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो लकेल मुर्गा खाना है क्या अच्छा लोकल मुर्गा खाना है क्या आस बोला हाँ जी आज लोकल मुर्गा खाऊंगी ओमफ्राय जा सानजुलि जा ओमफ्राय जा हरिस्वरा मा होनदों बहानिमोनलाय बाजै नोङो खोन्थालाय आदसा आङो माबा बङाइगावनि नोंलाय बबेनि हरिस्वर खिथाहरदो दे नोङो बबेनि ओमफ्राय जा सानजुलिया जा ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो आपको हिंदी सिखाऊंगा अच्छा आपको हिंदी सिखाऊंगा आज अच्छा आपको हिंदी सिखाऊंगा आज बोला सोर दं कमेन्ट खालामदो दे कमेन्ट सनाफोर
ओमफ्राय जोंहा माबाया मा होनदोंमोन हरिसरा मा होनदों जोंहा होद होनबा नुवाखैलै आं बाजै आङो सनितपुर डिस्ट्रिक्टनि बाजै होनदों ए नोङो सनितपुरनि आरोना सनितपुर डिस्ट्रिक्टनि होमबा सोरखौबानो सानदोंदां ओमफ्राय जोंहा सानसुलि दैमारिया जोंहा अन ना ओमफ्राय जोंहा सानसुलि दैमारि अन थेंक इउ मिनिबाय ओमफ्राय जोंहा चित्तरन्जना गैया आंनि गिफ्टखौ आंनि गार्लफ्रेन्डखौ डिस्टार्ब खालामबाय थायो आच्छा सोर चित्तरन्जना गै आंनि गार्लफ्रेन्डखौ डिस्टार्ब खालामबाय थायो होनदों सोर डिस्टार्ब खालामगासिनो चित्तरन्जना गै ओमफ्राय जोंहा मिस्टारा ये गाना गाओ अच्छा एक गाना गाओ एक बार फिर आसियाना मैंने मरमी अच्छा गाना गाना है अच्छा आसियाना ओमफ्राय जोंहा बि बड'आ मा होनखो हायाबो होनदोंना हायागै बि बड' ओमफ्राय जोंहा चित्तरन्जना गै मा होनखो क'क्राझारनिलै थोरसि फारसि बिलनि मानसिया होनदोंना आच्छा क'क्राझारनि डिस्टार्ब खालामग्राया नामा आगै क'क्राझारनि नामा मानो डिस्टार्ब खालामबाय थादों बेलाय ओमफ्राय जोंहा सानजुलिया जोंहा अन होनदों आरोना थेंक इउ होननानै थाखाय जोंहा रहिता गुड मर्निं रहित थेंक इउ भेरि माच होननानै होदों ओमफ्राय जोंना मुन्दिस बर'आ हेल' होनदोंना हेल' मुन्दिस हेल' ओमफ्राय जोंहा बालन्दा बर'आ नाम्बारखौ सोलायना फैबायलाय नामखौ सोलायना फैबायलां आरोना आच्छा सोर नामखौ सोलायना फैबायलां होनना आच्छा मानिथो नामखौ सोलायखो बालन्दा बर' लाबाय होनबा दे जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा हरिसरा आगैया मा होनदों थांफेराखै आं नोंसोरनिथिं बाजै गोजानथारना होनदोंना गाव गाना गाव बाजै होनदोंना आच्छा फैफेराखै आरोना हरिसराखै गोजानबाबो बेरायनो फैनांगौब्रा सेंग्रा मानसि नालाय ओमफ्राय जोंहा गाना गाव होनदों आरोना गान खननो रोङालै आगै ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनबाय आङो कमेन्ट खालामाखै लोगोसो होनदों आरोना आच्छा लोगोसो खालामदों होनबा ओमफ्राय जोंहा रहितआ मा होनदों आपका नंबर सेंड करो बोला अच्छा नंबर सेंड करना है अच्छा जी कहाँ करना है
चित्तरन्जन आगैया कि मान होनदों स्कुलाव थांनायावबो आच्छा स्कुलाव थांनायावबो डिस्टार्ब एथाब थाब डिस्टार्ब आच्छा ओमफ्राय खालामबाय थायो मोजां मोनोनो आच्छा गोसो गैयिखौ डिस्टार्ब खालामबाय थायो इयो लानो नागिरबाय थायो मबाइलखौबो सिख'ना लाबाय थायो गावनि गार्लफ्रेन्ड बादि खालामो मा खालामनांगौ आब' इखौ होनदों आरोना आच्छा मबाइल मानि सिख'ना लाबाय होनबा मबाइल मानि सिख'ना लायो होनबा मा खालामबावनो होनबा बेबो सेंग्रा दा हिनजावा गोसो गैयाबाथ' बोरै मोननो बेलाय आगै ना हिनजावा गोसो गैयाबाथ' बोरै मोननो बियो होनबाथ' डिस्टार्बखौ खालामबाय थायो होनबाना ओमफ्राय जोंहा निफुला मा होनदों आं नोंखौ मोजां मोनो आच्छा निफुला आं नोंखौ मोजां मोनो आच्छा जि ओमफ्राय आरोना नंगौ नामा निफुल ओमफ्राय जोंहा बेगा जाहाय होनदोंना हाय बेग ओमफ्राय जोंहा बालन्दाया मा होनदों सोंहांखौ होनदों आरोना सोंहांखौ होनदों सोंहांखौ बालन्दा लाबाय नोङो होमबा ना ओमफ्राय जोंहा बेग आरोना हेल' होनदों ना हेल' ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैना आंबो थांनो हायाखै गोजानथार आच्छा इन्टारभिउआबो खाथिथार थांनो हायाखै नोंबो थांनो हायाखै आरोना इन्टारभिउ माने नों माबाफोर इन्टारभिउ होनो नागिरदों नामा होनबा चित्तरन्जन आगै ओमफ्राय जोंहा सनिस्वर मा होनो जोंहा बहानिमोनलाय बाजैया होनदों आङो मा होनो बङाइगावनो खिन्थादोंमोन ना आगै ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मा खालामनो इखौ आब' होनदों आं मा बुंबावनो आगै मा बुंबावनो आङो आगै चित्तरन्जन मा होनो हिनजावा गोसो गैयाबाथ' बोरैथो मोननो बेलाय आगै हिनजावालाय रायलायना रायलायखायामोन बेजोंबा ओमफ्राय जोंहा रहितआ मा होनगोन आपका नाम्बार सेन्ड करो अच्छा जी नंबर सेंड करना है नंबर कहाँ सेंड करता है रे मुझे नहीं पता ओमफ्राय जोंहा एम नुजाफैनानै जोंहा गुड मर्निं होनना गुड मर्निं एम थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा आंनि बिसिनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा फरेस्वरा मा होनगोन लोगो गैयाना सोरजों थांनो होनदों आरोना दे बाजै गोसो थोलायनायनि दोंसे खनदो होनदों आच्छा गोसो थोलायनायजों सल'आ होनबा र' मालाबा खनगोन दे आङो मा होनो गगा मोनदोंना जानाय नङा ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मा होनगोन हिनजावा गोसो गैया आंजोंसो गोसोखा बियो होनदों आरोना आच्छा होमबालाय बोरैथो मोननो बेलाय आगै नोंनो मोनखागोन ना रायलायनो मोनाखै होनबा आगै नोङो चित्तरन्जन आगै पुलिसनि आच्छा दङ 3 अक्ट' आच्छा अक्ट'बरनि ओमफ्राय जागोन इनिखायनो होनदो दे इन्टारभिउआव गोसो हो आगै मा होनो चित्तरन्जन आगै
Interview गोसो हो बयखौ बारा माथा मारि नाङा आगै मोनखागोन ना नोंलाय हिनजावा बयजों गोसो गैयाबालाय नोंजोंसो गोसोखाबालाय इन्टारभिउआव माथा मारि बयखौबो एसे मारि आरोना रायलायदो आगै होमबाबो इन्टारभिउआव माथा मारिदो आगै मोसासिफोराव आगैया मोसायालै मोसायालै मोननो सिगां आंनि हिनजाव बेनिखायनो होनदों आरोना मोसायोलै आदसा मोसायोलै मोसालायो मोसालायो मोननो आदसा मोसालायो मोननो सिगां आंनि हिनजावजों बेनिखायनो होनदों होमबालाय बेयावनो बियो बेखौ मा होनो गोसोथुमाबाय थाखादोंमोनदां बयबो दे इन्टारभिउआ मोजां गोसो हो आगै चित्तरन्जन आगै ओमफ्राय जोंहा परिसरा जोंहा मा होनखो जेब्रा बाजै खनदो मा मैगं जानाय होनदो आरोना मैगङा जोंना मा जागोन आं मिथिबावा दे सबायजों दाउसो जानो नागिरदों दे सबायजों दाउ ओमफ्रायो जेब्रा बाजै खनगोन ना आयु खननो रोङालै आङो आयो दे सोर लाइक होआखैमोन लाइक होदोब्रा सनाफोर ओमफ्राय जोंहा बाल'निया मा होनगोन बिनानावफोर दं नामा रा बिमा होनदोंना आदसा बिनानाव दङ बिनानावा मा होनो बिनानाव दंबाबो नोंसोरो बिब'सो जागोनलै ओमफ्राय जोंहा नायक नों नों बहानि होनदों ना बोजोंनि होनदों आरोना नों बोजोंनि होनदों आङो मा होनो आसाम बङाइगावनि ओमफ्राय जासि फोरोंगोन आगैया दानिसो स्कुलाव थांदों दा इखो क'क्राझार कलेज खोथिया जाया हायदों बाबादों ओमफ्राय थांदों दे इखो क'क्राझार कलेज हाइ स्कुलाव फरायो 10 आव होनदों नोंबो आरोना क'क्राझाराव 10 आव मोनबाय आरोना होमबाथ' बेबो माबा मेट्रिक होनोसैयानो रायलायनो मोनबाय नोङो होमबाना रायलायनो मोनदों चित्तरन्जन आगै ओमफ्राय जोंहा आसाम बङाइगाव जि आसाम बङाइगाव आसाम बङाइगाव ओमफ्राय चित्तरन्जन आगैया मा होनखो एगजामबो जागासिनो 23 निफ्राय आदसा 23 निफ्राय 23 एगजामबो जासिगोन आरो न' एगजामबो माथो गैलानो 23 निफ्रायबाथ' 21 22 गैलानो गाबोन सानसे माबा समबारनिफ्रायनो होनबाबो ने समबारनिफ्रायनो आगै ओमफ्राय जोंहा नायागा मा होनखो नों साहा दाय नों माइ साहा दाय स्कुल लेखायाना स्कुल kamu lainnya apa? Ini nang mana siapa?
Nia apa sih sister Ranjana ya mas ya reply bu really word Thakhayo really Thakhayo oh nuwa mitikazım hatta mitikazım bu जों सानैखौ जोङो थाखायो ओमफ्राय न'आवबो मिथिखाजोबो होनबालाय नोंलाय मानोथो टेनसन मोनखागोन ना नोंलाय न'आव मिथिखाजोबोबालाय इन्टारभिउआवबो गोसो होदो आगै होनबानो मोनगोन ना नोंलाय आगै जोंनिया दा नों थै नों आदै nướng cười nung hà để đại nhà nó nướng buzia अच्छा nướng buzia này ना मैं समझ right आप निया का अपना अपना खाना खाया पानी पानी पिया उस रहा है मैं बोला अच्छा खाना नहीं खाया पानी पी मतलब पानी तो ऐसे भी पीता रहता है पानी खाना नहीं खाया अभी कुछ नहीं किया निया खाना के लिए कौन सा भाषा लिखता आपने समझ में नहीं आ रहा था ओमफ्राय नों बुजियाखौ बुजिदों आरोना आङो ओमफ्राय उस रहा था मैं बोला अच्छा बिदि सोंदोंमोन आरो नोङो ना जाथ'वाखै आरोना ओंखामखौ ओमफ्राय जोंहा बालन्दाया मा होनखो बोराया मा मावो दाबाथाय होनदों आदसा बोराया मा होनो डिपार्टमेन्टआव बालन्दा आगै डिपार्टमेन्टआव मावो आरोना ओमफ्राय चित्तरन्जन आगैया आब' जागोन बिदि आरोना नों मोनखागोन ना आगै इन्टारभिउआव गोसो होदो ओमफ्राय जोंहा नियागा मा होनखो आफा लिंगुएज अच्छा आपका लिंगेज मुझे समझ में आ रहा है थोड़ा बहुत अच्छा मैं बोरो लिंगेज समझ में आ रहा है ना थोड़ा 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 बहुत मतलब अच्छा जी मोजां चित्तरन्जन आगैया मा होनदों ओंखाम जाबाय आब' सोंनो मोनलायबाय बावलायबाय दे ओंखाम जाबाय आब' सोंनो बावलायबाय आगै मा होनो जाथ'वाखै आगै ओमफ्राय जोंहा आयार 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 हेम आयार हेम हाय होनदों आरोना आयार हाय आयार हाय ओमफ्राय जोंहा मोजां नियागा मतलब 50% सेम बोला अच्छा अब कहाँ से है निया JMT बोरो और जो आपका लिंगेज है थोड़ा सेम है ओमफ्राय जोंहा सनिस्वर आगैया मा होनखो मा मैगं संखो बाजै सना होनदों आदसा मैगङा जोंनिया मा होनो सबायजों दाउ संनो नागिरदों र' आगै मोजांनिया कमांडर मैं त्रिपुरा वाला अच्छा आप त्रिपुरा से हैं इसलिए तो थोड़ा सेम होता है ना थोड़ा अलग होता है वैसा सूर्या सूर्या people क्या लिखा है Papalo hace y palo hace y palo hace claro gar y palo hace
ऐसे लिखा है क्या सूर्या y palo hace dar y palo hace लिखा है क्या सूर्या ज्यादा समझ में नहीं आ रहा है वैसे तो रंजना ये मन रोजाली आबो kalten आबो आंथ' बाक्सानिनो आच्छा बाक्सानि आगे ओमफ्राय बियो क'क्राझारनिसो गोजान जायो थांनोनो हायाखै इन्टारभिउ जाबा थांनो नागिरदों आं इन्टारभिउ थांनो हायाखै इन्टारभिउ जोब्बा इन्टारभिउ जोब्बा थांदो आगै गोजान जागोनथ' आरोना क'क्राझार to बाक्सा गोजान जागोन आगै इन्टारभिउखौ मोजां होदो इन्टारभिउ जोब्बा थांदो आरामनो नोङो बिसिनि न'आव थांनो हाखायोबालाय आगै मिथिखाजोबोबालाय ओमफ्राय जोंहा मोनगोन सानैसरा थांबालाय मोनजागोन ना मोनजाया दाउ बेदरखौलाय बाजै सना होनबाय आच्छा फैबालाय मानो मोनजाया जानो दाउ बेदरखौ सानैसर आगै थांबालाय मोनजागोन ना मोनजाया सोंबाय आरोना ओमफ्राय जोंहा नियतनि क्या बोला अगर एक साथ रहेगा तो सब क्लियर हो जाएगा अच्छा जी एक महीने और एक साथ रहने से सब क्लियर हो जाएगा ओमफ्राय जोंहा सिबदो रुदोना मागे मोनगा जोब्बा थांसै आब' होनबाय औ जोब्बा थां आगै जोब्बा थांदो इन्टारभिउ जोब्बा ओमफ्राय जोंहा नियागा मा होनगोन यार नहीं हा यार नहीं यार यार नहीं बोला मैं क्लियर ही बोला ना एक महीने एक साथ रहेगा तो सब मैं भी प्यार नहीं बोला रे क्लियर बोला है क्लियर हो जाएगा बोला मैं भी क्लियर ही बोला ये आगे बोला प्यार नहीं क्लियर हाँ जी मैं भी क्लियर ही बोला था प्यार नहीं बोला था ओमफ्राय जा अमितआ हेलौ होनदोंना अमित देब'बरमा हेलौ ओमफ्राय जा नियागा अके होनदों अके अमितआ इयल' आच्छा मोखां इयल' मोखां इयल' मोखां माने ड्रेस दख'ना गस्ला इयल' ओमफ्राय जा चित्तरन्जन आगैया मा होनदों आंनि गोसोनि बाथ्राखौ नोंनो खोन्थाबाय आब' गाज्रि दा मोनसै नोंनि सिगाङाव खोन्थाबाय माने गोसोआ मोजां मोनाखै बेनिखायनो खोन्थानांगौ आब' होनबाय नोंनो आब' होनदों ना खिन्थाबाय नोंनो आब' होनदों जेबो नङा दे आगै चित्तरन्जन आगै मोजांसो जादोंना नोङो बिब' साननानै खिथाबाय आं गोजोननायसो मोनबाय आरोना आगै थेंक इउ दे खिथानायनि थाखाय आगै गोजोननाय मोनबाय इन्टारभिउआव गोसो होदो आगै नोंस्रा सानो नोंसिनियाबो आरो
बे नानियाबो मा होनो मिथिखाजोबगौबाथ' मोनखागोन ना नोङा आगै इन्टारभिउआवल' गोसो होदो नोङो इन्टारभिउ बयबा लोगो हमनो थांदो आरो ना मोजाङै मा होनो इन्टारभिउखौ मोजाङै होनानै लोगो हमनो थांदो आगै आं गाज्रि मोनाखै दे आगै नोङो बिब' साननानैसो खिथाबायना ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनदों ओइ बाजै लावजें सना नोंहा संखां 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 खामानि गैला नामा फ्रि जाबाय नामा होनदो आदसा आंहा फ्रि जायाखैलै संगोनसो आंहा मा होनो बड'लेण्ड बिबोनां मा होनो आंहा संगोनसो आरोना संगोनसो दै ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनदों खानाय मोजां आरे खानाय मोजां खानायखौ होनदों नामा ओमफ्राय खानायको बोला क्या उम्मीद ओमफ्राय जोंहा नायकआ मा होनदों कोई बात नहीं दीदी बोला अच्छा ओके नायक कोई बात नहीं दीदी बोला ओमफ्राय जोंहा चित्तरन्जना गाज्रि दामोन आब' दे मोना आगै दे मोना दे चित्तरन्जना आगै गाज्रि मोना मानो मोना आरोना गाज्रि मोना दे आगै ओमफ्राय जोंहा अजय दैमारि हाय हाय अजय दैमारि हाय ओमफ्राय सनेसरा गैया बाजै सना बिनानाव दं नामा रा आरो बाजैना बङाइगाव डिस्ट्रिक्ट ना चिरां गोलैयो आदसा मा होनो चिरां आगै सानैसर आगै चिरां बे चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय जोंहा चित्तरन्जना आगैया आदसा बिनानाव सोंदों आरो ना बिनानावाथ' दङ दंनायालाय आगै ओमफ्राय नोङो बिब'सो जाबावगोनहाय आगै ना उन्दैसो दां नोंबो ओमफ्राय जोंहा चित्तरन्जना आगैया आब' नोंखौ बिब'सो सानबाय आं आब' होनदों आरोना बिब'सो सानबाय आं आब' होनदों आरोना आगै दे मोजां दे आगै दे आब' नोंखौ बिब'सो सानाखै आं आब' होनदों बिब'सो सानबाय लिरदोंमोन खोमा ना आगै दे मोजां दे आगै दे बिब' सानदोंबाथ' ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा ओरै बिउटिफुल ले नोङो बाजै होनदों आरोना बड'लेण्डआ ओइ नोंगौ नामाब्रा बड'लेण्ड आदसा बिउटिफुल होनबा नङादां ओरैनोसो होनबायदां ओमफ्राय जोंहा नायकआ मा होनदों बाजै मिन्स भाबि हा जि बाजै मिन्स भाबि है नायक ओमफ्राय जोंहा अमितआ आङो नोंखौ आदसा दत ऐसा है आङो नोंखौ दत ना ओमफ्राय जोंहा अजया बाजैया थाब फरायनो रोंथारा होनबाय नै जोबगोलायबायसो माथो मेसेजआनो गैला अजय थाब फरायनानै थाब फरायबाथाय मेसेजआ थाब जोबोलै मा होनो अजय बिदिना ओमफ्राय जोंहा ड्रिम हाउस ना आप बोलो आप फॉर मी बोला ना ब्लू आप फॉर मी ब्लू आप फॉर मी बोला ड्रीम हाउस जैसे मुझे नहीं आ रही है ब्लू आप फॉर मी बोला उम्मीदा मान के तुमको बता है क्या बोलो में अच्छा बोलो बोला आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो डट में मोजां मोनो ऐसे लिखना था बोल दिया मैंने उम्मीद ओमफ्राय जोंहा चित्तरन्जना आगैया मा होनगोन आब' बिब'बो गैया हारसिंसो खा आंहा ए नंगौ नामा आगै ओमफ्राय नोंसोरलाय बिदा फंबाय साबैसे चित्तरन्जना आगै
जाखांबाय साबेसे आगै बिनानावबो गैया नामा आगै ओमफ्राय जाना यागा मा होनखो मुजे मुजे मुझे दिल्ली आना है आपकी एलबी में अच्छा मुझे दैनिक आना है आपकी एलबी में बोला अच्छा जी दैनिक आना है दैनिक आ जाना मुझे अच्छा लगेगा अच्छा लगेगी या वजह उम्मीदा मन वो तुमको पता नहीं है या किसको बोटो में बोलो ठीक है हाँ वो नहीं तुमको पता नहीं है क्या क्या इसको बोटो में बोलो वो नहीं तुमको पता नहीं है मतलब वो वो नहीं तुमको पता नहीं है इसको बोटो में बोलना है क्या हमें बे नङा नोङो जेबो मिथिया ना बे नङा नोङो तुमको पता नहीं माने नोङो मिथिया बे नङा नोङो मिथिया आरोना ओमफ्राय जा बोटोमनि बर' ओमफ्राय अस्सलाम अस्सलाम गमी ना हाय जी बोला हाय जी हाय कौन कौन लाइक नहीं दिया लाइक करो रे भैया लोग चित्तरन्जन मोसाहारि आगैया मागो रावबो गैला आब' मावरिया जाबाय दादानावसो थासै आं होनदों नंगौ नामा आगै दादा माने बिदाना दादाया आगै आदसा रावबो गैला आरो मोना दे मोजां गोसो हो इन्टारभिउआ होमबालाय आगै गावनि आथिङाव गाव गसंनो हाबाथाय अरजाला आरोना आगै गोसो हो इन्टारभिउआ चित्तरन्जन आगै ओमफ्राय जा उमिदा हा बोला ओमफ्राय उमिदा दान दिया अच्छा नहीं दिया था ओमफ्राय जा चित्तरन्जन आगैया माखौ फादार मादार गैला आब' दुखु मोनो आब' गोसोआव होनदों नोंखागौ आगै बिदिबाथ' दुखु मोनखागोन ना रावबो गैयाबा दे गोसो हो इन्टारभिउआव गोसो होआखै दै गाबनांगौ गारनाया ओमफ्राय चित्तरन्जन आगैया मा होनखो बिबथै जायो दादा माने बिबथै जायो आब' होनदों दे आगै मोजाङै थानानै मोजाङै माबा मा होनो अनजानाय खामानि माव आगै फाल्थु खालामनाङा फाल्थु जानाङा होनबासो अनगोन ना नोंसिनाबो बिबथैफ्राबो ओमफ्राय जा अमिदा मा होनखो मुझे बर' में बात करो आदसा बर'नि रायलायनो नामा नोंजों अमित दे बर'नि रायलायनोसै दे अमित नोंजों बर'नि रायलायनोसै आं ओमफ्राय जा अजिदा मा होनखो माथो जालायखो बिमा सना होनदों माथो जालायखो आइ जेबो जायाखै बिफा अजि ओमफ्राय जा चित्तरन्जन आगैया मा होनदों गोसो होनोसै आब' आंनानो गोरोन्थि जाबाय बिखौ लानानै गार्लफ्रेन्ड बेखौनो लाफिनबाय आं गार्लफ्रेन्डखौनो लाफिनबाय आं आदसा टेनसनसो खालामबाय थासै होनदोंना खालामबाय थासै टेनसनसो खालामबाय टेनसन जायोथ' आरो
बिदि थाबाथाय बिदि गार्लफ्रेन्ड थाबाथाय टेनसन जायो दे टेनसनखौ गारनानै इन्टारभिउआव मोजां गोसो होनानै नाजाबाय था आगै मा होनो मानसि जागोन सानसे चित्तरन्जन आगै लाफ्लांबाय होनना गार्लफ्रेन्डखौनो लाफ्लांबाय आं दे जेबो नंला दे लाबाय मा होनो गार्लफ्रेन्ड लाबायबा लाबाय होनबाबो बांद्राय टेनसन माबा नाङा इन्टारभिउआव गोसो होदो आगै ओमफ्राय दा अजितआ मा होनखो लाइक दान दै बिमा जिथिया जाया होबाय आं बिमा होनबाय दे दे माथो लायगोन बारायथाराखैबा लाइक दान होनायालाय इदि लायगा जेनेबा होआखैमोन खोमालै मानसिफ्रा गेजेराव साराय न'था दिनै एसे थाब दोनगोन आङो ओमफ्राय जोंहा बिमा ओमफ्राय अमितआ नोंनि गोजोननाय थाबाय दे अजित लाइक होनायनि थाखाय दै ओमफ्राय नों जा अमितआ मा होनखो नोंनि खुंथाय मोजां होनबाय आरोना नोंनि खुंथाय मानि मा जाखो रावनि नोंनि खुंथाय मोजां होनदों आरोना खुंथाय मानि मा जाखो ओमफ्राय दा चित्तरन्जन आगैया मा होनखो टेनसन लाला बारा आब'आ ओमफ्राय नोंगौ नङाबा नोङो इन्टारभिउ माबानो हानाय नङा आगै बांद्राय टेनसन लाबा बारा टेनसन लानाङा ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनदों झुमखा दिखाना तेरा झुमखा दिखाना तेरा उनका झुमका मा झुमखाब्रा अमित बुजियासैलै झुमका बुजिबाबो मालाबा माबानानै थायोलै गावनानै थायोना केरेक्टार ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मा होनखो लाइक होदो दे आब'नो आब' आंनो लाइक होदो दे आब' आं लाइक होबायना आगै दे गोजोनबाय दे आगै दे ओमफ्राय जोंहा अमित दैखौ बोरमाया एखे दिया अमितआ मा हरखोलै ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो माथो ओंख्रि संनो नागिरखो बिमा होनदों आदसा ओंख्रिया जोंनिया सबाइजों माबा जागोन आरोना सबाइजों दाउ जागोन अजित ओमफ्राय जोंहा अमितआ खानखा झुमका आदसा बेखौथ' सानदोंमोन आङो खानखा झुमका ये देखा नहीं है क्या ये देखा नहीं है ओमफ्राय ये देखो मेरा छोटा है खानका झुमका ओमफ्राय जोंहा सनेस्वर आगैया मा होनदों आंना सानसोरांना आंना खोना सनेस्वर होनगासिनो सानसोरांथ' आरो आंना सानसोरांसोलै सनेस्वर नोंना होनदों सानसोरां आंनानो गोरोन्थि जादोंलै आगै सानसोरां आं बाजैखौ जोबोद समायना नुयो आं आइ लाभ इउ होनदों आरोना नंगौ नामालै आगै मा होनो बिमोना नंगौ नामा सानसोरां आगै
ओमफ्राय जोंहा चित्तरन्जना गैया मोजां मोनो जेरै दा मा आतसा मोजां मोननाय जिरादा मा बुस्थु आब' गोसोखां गोसोखौनो माबादि खालामो गासै गासै खामानि गासो गोसो गोसोखांबाय थायो बेखौनो आं नोंथांखौ आगै जायखौ नोङो गोसोजों मोजां मोनदों बावनो सानबाबो बावनो हाखाया ना बेलाय मोजां मोननाय बुस्थुआनो बिदिनोखा आगै मोजां मोनलायबाथाय बिदिनो खाथार गोबाव नांथारगोन बावनोबो नोंनो आगै बावनो सानबाबो बावनो हानाय नङा ओमफ्राय जोंहा होमबाबो मोजाङै थादो आगै मा होनो चित्तरन्जन आगै मोजां अजिदा मा होनखो बेदरफोरलाय ब्रा बिमा होनबाय बेदर दंखायोब्रा अजित बेदर दंखायो दाउ बेदर लकेल मोजां राभा नुजाफैनो हादों र' नालेब गुरजि दा फैगोन सम गैथ'वा होनबाय आरोना दे मा होनो राभा मोजां राभायालाय होखाबाय होनदों आरोना आतसा दे थेंक इउ राभा मोजां उमेदानो आंनि सना होनदों आतसा जाबायलै बर'आ उमेद नोंनिया बर' जाबाय दे मोजां अजया मा होनखो बाजै होननानै बिदि खालामबाय आरोना अजिदा मा होनखो बिदिबा जाहैनांसिगोन ओंखामखौ दे बिमा होनदों आरोना फै जानोसै मा होनो सरि जानोबा फै अजित ओमफ्राय जों उमेदा मा होनखो नाक से पानी निकल रहा है बोला आज नाक से पानी निकल रहा है मोजां उमेदा मा होनखो उमेदनि क्या बोला फुंखै माने इंराजि होनबाय नामाब्रा उमेद फुंखै ओमफ्राय आयौ दै लोमबाय मा लाबोबाय माबायानो जानोसै आं ओमफ्राय मा होनदों माबाया जानाङा बेखौ दोन ओमफ्राय जोंहा अमित मा लिरदोंमोनब्रा फुंखै ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मा होनदों आब' बरिं मोनबाय आं होनदों आदसा बरिं मोनबाय एसे मा होनो बेरायलाबायाखै बरिं मोनदोंबा चित्तरन्जन आगै लोगोफोरजों थांनोसै ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन माबाया मा होनदों अजितआ खुरदोब्रा बिमा ओंखामफोर माबार ओंख्रि संबाय आंखौ दे थेंक इउ बिमा ना मा होनदों र' दोनथ'बाय आंनो जादो दै ओंख्रि संबाय आं दे होनदों थेंक इउ बिमा होनदों मानो गाखो खुरदो बिमा होनदों आरोना ओमफ्राय माखौ माबार होनदों उखै सोबाय होनदों आरोना उखै सोबाय आंखौ दे होनदों आरोना उजिनायखौ गोबाव फरायथारनांगौ
फैबाय आरो नोङो ना र' फुननोसै आङो दे अजित ओमफ्राय जोंहानिया गाबोन दिदि दिदि I live I like you को कैसे I love you बोला ना I love you को कैसे बोलते हैं आप लोग अच्छा I love you को आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो ऐसे बोलते हैं रे निया प्रिंसा उम्मीद है प्रियन को दिखाना तोरा प्रियन क्या कर रहा है देखो जब मेरे लिए पानी लेके आया है क्या करता रहता है माँ खालामबाय थायो ओमफ्राय जोंहा नों मा मोनगोनसो नङा जाखानाङा ओमफ्राय जोंहा उम्मिदा जाखानाङाबा आंनि सोंदों ओमफ्राय जोंहा उम्मिदा मा होनदों नाक से निकालते पानी को क्या बोलते हैं अच्छा से इसको तो हम गुंग्राय बुङोलै गुंग्राय गुंग्राय ओमफ्राय जोंहा सिमेन नार्जारि नुजाफैनो हादों हेल' बाजै आंनिखौ साब खालाम आंबो रिटार्न खालामगोन होनबाय आइ बिदिसो उल्थासो मा होनो साइनान नार्जारि आगै मा होनो साब खालामनानै कमेन्ट गालां आगै आं दा बेग हरगोन दे कमेन्ट गालां नोङो आं रिटार्न हरगोन ओमफ्राय जोंहा जेया मा होनदों आयु आब' सना जि गुड मर्निं आरोना जेया दे गुड मर्निं आगै जे ओमफ्राय जोंहा उमेदा मा होनखो नाया जोबोद आं नोंखौ जोबोद आं नोंखौ नायाक JMD नायाक JMD आं नोंखौ मोजां मोनो Pinoy sao बोला sao अच्छा नायक को बोला नायक उम्मीद ने आपको ओमफ्राय जा उसिदा मा होनखो मा बुजिबाय नामा बिमा होनबाय मा बुजिबाय नामा बिमा होनबाय अ नोङो ओंखाम ओंख्रिसो मा होनो गारबाय खुरदो होनदोंना ओंख्रि सोबाय लिरदोंना उम्मीद सरि अजित ओमफ्राय जोंहा रत्नेश्वर अच्छा रत्नेश्वर बिटिवाइ बबेनि जाखो सिस्टार होनदों आरोना आङो मा होनो आसाम बङाइगाव ब्रादार ओमफ्राय सासे रन्जन आगैया मा होनदों आब' नाजानोसै लासैनो बुंनो बोरै आब' बेबोथ' आंखौ बावनो आच्छा बोरै बावनो आब' होनदोंना बोरै बावनो आब' बेबोथ' आंखौ बावनो हाखानाय नङा आंबोथ' बेखौ गोसोजों बावनो हागोन हाया आंबोथ' मिथिखासै आरोबावलै मानसिया माबायदिब्रा नोंलाय गोसोआव थागोन आरो बोरै बावनो आरोना आगै बावनो हाखानाय नङा ओमफ्राय दा अजितआ आंना फिसालायाखौ बोसोर जाखो बिमा दे ए 6 जानोसै नै अक्ट'बर फैबा आगै अजित सरि फिफा अजित फिफा ओमफ्राय जोंहा अजया मा होनखो बाजैखौ नायबाय थाना गोसो थोबायलां होनबाय ए नंगौ नामा बिबोनां सना ओमफ्राय जोंहा साइनेल नार्जारिया मा होनदों जागोन बाजै होनदों आरोना जागोन बाजै होनबाय ओमफ्राय जोंहा अबिराज ना मोजां मुन्ना ब्रह्म आंहा दासो नुदों होनदों
दासो नुदों आरोना दे थेंक इउ मुन्ना ब्रह्म ओमफ्राय जोंहा नायागा मा होनदों लाइक होदो दे सनाफोर माथो आयु लाइकआनो गैथारा ओमफ्राय जोंहा नायागा मा होनखो बाजै नोङो सुन्दर होनदों आरोना आदसा सुन्दर ओमफ्राय जोंहा साइनेन नार्जारिया मा होनदों खालामना फैबाय बाजै कमेन्टबो हरबाय होनदों दे दे आं बे हरफिनगोन दे बे हरफिनगोन आं दे ओमफ्राय जोंहा मुन्ना ब्रह्मआ लाइक होनोसै दिदि लाइक होदो दे सनाफोर माथो आयु लाइकआबो दिनै मानसिफ्रा होथाराखैहाय दिनै ना ओमफ्राय जोंहा सिटर रोंदोना गैया सहायनो हाया आं आब' इखौ सोरजोंबा आदसा नुयोब्ला रायलायोब्ला मानोथाय आं मिथिना मोना बियो आं थार गोसोजों मोजां मोनो बेनि सायाव सोरबा इदि खालाम गोसोखौ बोरैबा नाङो होनदों बेथ' नंखागौ आरो आगै नोङो थार गोसोजों मोजां मोनबाय नालाय बे सोरजोंबा रायलायबाबो नोङो सहायनो हानाय नंला बेथ' नंखागौ मोजां मोनलायनायाव बिदिनो जाखायो आगै ओंखायनो मोजाङै था ओमफ्राय जोंहा उजया दिदि होबाय होनबाय दे थेंक इउ दे ओमफ्राय जोंहा उजित नार्जारिया मा होनदों उजितआ जोंहा मा होनदों आंनाबो इगनर 11 बोसोराव हाबगासिनो बिमा होनदों 11 बोसोराव फिसाजोना फिसाला जाखो अजित नोंनियालाय ओइ माबानि नोंसिनि लाबोलाय दसे जादों आंनाबो मायबाजों नायाखै मोनगोन बाजै आंना न'नि बाजै आंना न'नि नागाफि थांग बाजै आंना होनदों बाजै आंना न'नि नगाफि दं आदसा मा होनो नायाक दादा समझ में नहीं आ रहा ओमफ्राय जोंहा मुन्ना ब्रह्म मा होनखो सामफ्रोमबो फैबाय थायो नामा आब' लाइक श' टाइम बेसेबां फैयो नायबाय थानो आदसा सामफ्रामबो फैबाय थायो नामा होननो सोंदों ना लाइक श' टाइमखौ सोंदों आरोना मा होनो मुन्ना ब्रह्मआ ना आङो बेखिनि 9टा 10टानि गेजेरावनो फैयो बेखौ नाङामोन ना बिदिया सोलिया बे सोलियाखै ओमफ्राय जों उजितआ फिसालासो बिमा होनदोंना 6आव फरायगासिनो दं 6आव फरायगासिनो आरोना क्लास 6आव मोजां दे होमबालाय सासेल' होमबा नोंनाबो अजित बिफा ओमफ्राय नायागा मानगा आपका घर में आ रहा हूँ बोला ओके जी नाया आ जाना
sorry naya American में आना ओके हाथाय गयारि आरोना हाय होनदों हाय हाथाय गयारि दे सनाफोर लाइक होआखैबा लाइक होदो समायथोंसै जा अजिदा मानदो अजिदा मानखौ मोनाखै बिमा होनदों आं सङाखैनो र' आङो एलबिखौ दिनै थाब दोनगोन आङो मोजां नायागा जि बाजै होनदों आरोना जि बाजै होनबाय नाया फै ओमफ्राय जा अजिदा मानखौ सासेल' बिमा होनदों सासेल' आरोना दे मोजां फोरों सासेखौनो जा अनसुमैया हाय मा खबर आगै होनदोंना हाय खबरा मोजां आंनिया अनसुमै बर' नोंनियालाय माबोरै खिथादो दे नोंसोरो जोंहा मा होनदों अजिदा जामान बिदि होनो सरि हाथाया जामान होनदों अनसुमैया गैया आंनाबो मोजां हाय मा खबर आगै आंनाबो मोजां आगै होनो दे मोजां जानांगौ आरोना जोंहा हाथाया मा होनखो गोमो गुमैया बोरो होनदों ना आदसा नों गुमैया डिउटियावसो हाथाय सोर हायथा हाथायसो होनलायलांबाय हायथा गयारि ना हायथा गयारि नों गुमैया डिउटियावसो दे ओमफ्राय जा अजिदा मा होनखो दिनै मानोथाय थाब दोननांगौ जाखो बिमा होनदों आदसा आङो दिनै थाब दोननाया ओंखाम संगोन आं दिनै माराबा मा होनो रायज्लायाबाबो मबाइलखौ अन दोनजाया दिनै आं संगोन आरोना ओमफ्राय दायो थाब होफिनगोन आङो ओमफ्राय जोंहा नायागा बाजै जिउ काहा हे बाजै जिउ काहा हे बोलाय नायागा एहि हु ओमफ्राय जोंहा सनजित गोजाखोना बेमाचा अनसुमै हा आरोना सनजितआ ओमफ्राय जोंहा सनजितआ लाइक दानबाय ओमफ्राय अजिदा मानखो माबाफोर खामानि दं नामा बिमा आदसा खामानियाथ' दंबो होनजायो गैयाबो होनजायो अजि ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो सनजित होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दा Yung sa problema sila.
दा दाया मा होनो बाजेट आरोना आदसा 60 बाजेट आरोना ओमफ्राय जोंहा नाया मा होनो बाजेट नोंनि लेंगुवेज सिखाव मुझे आदसा लैंग्वेज बोरो लैंग्वेज सोलोंनो आरोना बोरो लैंग्वेज सीखना है आपको भी देवर जी नायक देवर जी आपको भी बोरो लैंग्वेज सीखना है राजा सनजिदा मोनखौ अनसुमै बोथिया मारि दैसायाव आदसा बोथिया बोथिया मारि दैसायाव दुगैनोबा फैदो हाहा होनदो आरोना मोजां अनसुमै आङो अजि सना मा खबर होनदों मोजां मिनिया जोंहा मा होनगोन जारौ रौ आयौ होनदो आरोना मिनिया जारौ रौ गिबायसो होनबा ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो हायथावैयारिया मा होनखो जोंहा बाजै माथो साफाथार आदसा बाजै माथो साफाथार होनदो आरोना नंगौ नामा हायथा ओमफ्राय जोंहा नायागा इएस ओमफ्राय जोंहा हायथाया मा मा जायगानि होनदों आरोना मा जायगानि होनदों आङो मा होनो बङाइगाव आसाम बङाइगाव ओमफ्राय जोंहा सनजिदा अन ओमफ्राय अनसुमाया र' नेथ' होनदो आरोना सनजिदा अन अजया बुंबाय हेलौ बाजै होनदो आरोना अजय बसुमतारिया हेलौ आं हैयाखै आं थाङाखैनो ओमफ्राय उर्मिला वाटसमि देखा क्या बोला हाँ देखोगे काटना मत हाँ तो काटता है जल्दी जल्दी हाँ, अभी नहीं बाद में देखूंगी देखा थोड़ा देख के आया है उमिद ओमफ्राय जोंहा मा होनखो सनजिदा अनसुमाया गंगार सिख्लासो होनदो आरोना अनसुमाया गंगार सिख्लासो ओमफ्राय जोंहा नायागा आं माया बर' लेंगुवेज आं माया बर' लेंगुवेज आरोना आं माया नायगा ओमफ्राय जोंहा अजया मा होनखो मा खालामदों बाजै सना होनदों आदसा आं जेबो खालामाखै नै मा होनो रायज्लायदों आरोना जोंहा सनजिदा उमिद बुलु बुलु क्या साजि बुलु बुलु मा बुलु बुलु रा सनजि ओमफ्राय जोंहा सहाया अन होनदो आरोना सहाय अन ओमफ्राय जोंहा अजिदा मा होनखो अनसुमै आंना खबरा मोजाङानो सना नोंनालाय मारै होनदो आरोना अजिदा खबरा मोजांनो ओमफ्राय नोंनिया माबोरै होनबाय अनसुमै जोंहा अनसुमै होनखो दे सना सनजित होनदो आरोना ओमफ्राय जोंहा अमितआ नायाक JMT नों बर' जागानि नों बर' जागानि आरोना आदसा बर' जागानि आदसा बर' जागानि ओमफ्राय जोंहा अजया मा होनखो आदसा बाजै मा मैगं जाखोरा बाजैनो आदसा संथ'वाखैनो आरोना अजय संनोसै र' ओमफ्राय जोंहा सहाया अनदों सनजिदा मोनखौ अनसुमै फै होनदो आरोना ओमफ्राय जोंहा सहाया अनदों जोंहा अजिदा हा मिनिबाय नै मानो मिनिखो रा अजिदालाय मानो मिनिखो ओमफ्राय जोंहा अजया मा होनखो दाबो सङाखै बाजै होनदों ओहो संथ'वाखै र'
संनोसै ओमफ्राय जोंहा अनसुमैया आंनाबो मोजां सना नोंनि अननायावनो होनदों आरोना अनसुमैया मोजांनो नोंनि अननायावनो ओमफ्राय जोंहा अनसुमैया र' सना होनदों आरोना ओमफ्राय अजय दैमारि आदसा मा नामा एखे एखे अजय बसुमतारी अजय दैमारि बेखौ कनफिउस जालायो दै ओंखायनो ओमफ्राय जोंहा बाजैया सरि बाजैया मा होनदों बाजैया मोसाना देखायदोलै होनदों आरोना मोसानो रोङालै आङो मा होनो अजय बेबो नांसना ओमफ्राय जोंहा अजया मा होनदों अय बाजै होनदों ना अय बाजै होनदों दे बुं दे ओमफ्राय जोंहा सानसोराङा मा होनदों सानसोरां ना बाजै नों सोरना माबायमोन बाजै सोरना हाग्रामा ब्रिज बेसेबां गोजान जायो रा होनदों आदसा बाजै नोंनि सोरना बाजै नों सोरना नोंसोरना होनदों ना हाग्रामा ब्रिजनि बेसे गोजान जायो होनदों गोजान जायो बङाइगावनिफ्रायबाबो अबसे मा होनो लामा मोजां बांद्राय गोजानबो जाया बांद्राय गोजानबो जाया आरोना एसे गोजान जायो सानसोराङाखै ओमफ्राय जोंहा मा होनो अजितआ मिनिनो ओंखारदों बिमा हा हा आदसा मिनिनो माखौबा मिनिथारबाय खोमाब्रा बियो ओमफ्राय जोंहा गेद्दा हाय हावारि बाजै होनदों आरोना आङो मा होनो थिगैनो दं नोंलाय माबोरै दं गेद्दा बसुमतारी ओमफ्राय जोंहा अजितआ मानसि भिडिअ नायनानै बिमा हा हा आदसा मानसि भिडिअ सोर मानसिनि भिडिअ नायदोंमोनब्रा अजित सोर मानसिनि भिडिअ नायनानै मिनिनो ओंखारखोब्रा ओमफ्राय जोंहा सहाया अन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनदों अजित सना मा ओंखाम जाबाय नामा होनदों अजित अनसुमाया सोंदों ओंखाम जाबाय नामानो नाया गाब बाजै लिखा लिरबाय आरोना बाजै Tapi sekali ya, saya di sini nih Bang ya. Yung kafe niya, kafe nito. Iya, jadi saya banyak
फैबाय माबा अफ साउन्ड अफ खालामनानैसो रायलायफ्लांदोलै काहा नि ओमफ्राय बिहा मा होनखोमोन क्या सब्जी बनाया है बोला बाजै इंदर ना चिकन और इसको हिंदी में क्या बोलते हैं हम बोरो में बोलते हैं सोबाई ये दोनों मिलके बना के खाऊंगी ओमफ्राय उजिता मा होनखो बे हारिनि मिनिबाय थायो ना आं बिमाजों मिनिफ्लांबाय थायो आं बिमा हा होनदोंना ओमफ्राय जा मनिरा मागैया आब' आं फैबाय होनबाय दे आगै दे थेंक इउ गोजोननाय थाबाय जा मनिरा मा सुइस अफ साउन्ड अफ ना लाइक दानबाय थेंक इउ आगै सहाया अफ लिरदों मनिरा मा जानथार मोनबाय न' होनदों जेने तेने मोनबाय न' लिरदों ओमफ्राय जा सहाया लिरदों ओमफ्राय जा अनसुमैया अफ जाबाय होनदों अजिता जा मा होनदों जाथ'वाखै सना संगासिनो दङ अनसुमै बिमा ओमफ्राय नोंहालाय जाखांबाय नामा होनदों आरोना जोंहा उजिता सोंदों अनसुमै ओमफ्राय जा मनिरा मागैया सरि सहाया जा अन होनबाय थेंक इउ होननायनि थाखाय ओमफ्राय जा मनिरा मा होनखो मोनबाय दासो न' हेलेना आब' फैदो होनदों आरोना ओमफ्राय जा अनसुमैया न' मोनबाय होनबा ना दासो मनिरा मागै ओमफ्राय जा अनसुमैया मा होनगोन जाखांबाय आं सना दासो होनदों आरोना ओमफ्राय जा सहाया होनदों ओमफ्राय सहाय थेंक इउ होनखानायनि थाखाय मनिरा मागैया आं साहा फुदुंना दो र' होनदों आरोना साहा फुदुंनाय दो र' होनदों मनिरा मा आब' र' दे फैगोन होनदों दे ओमफ्राय जा सानसोरां आगैया टुडे हेल' हाय गाबोन नायनोसैलाय बाजैनि बिउटिफुल मोखांखौ होनदों दे सानसोरां आगै दे ओमफ्राय जा अजितआ माथो ओंख्रि जानायमोन सना होनदों माथो ओंख्रि जानायमोननो सना सानसुमै ओमफ्राय जा मुना ब्रह्म माथो गोथाव जाबाय थाखो दोनथ' जाबाय थाखो फैबावलाय होनदों आरोना मा होनखो माथो गोथाव जाबाय थाखो आब'आलाय होनदों माथो गोथाव जाबाय थाखो आब'आलाय दाना मा जादों सोंदों आरोना आङो फिथा जादों फिथा मुनु ब्रह्मआ आगै
bây giờ hả naya kaman ke bazai ni gaham berai gaham bazai ni berai gaham berai gaham lekha nayak ya lekha Saya semua semuanya ya. Pada zakai kiamat zaku pada dah otsa anggap stasa ada men stasa ada men pada unsumaya uzit sona bekam ma uzit sona pispa ma engkri songke ada uzit sona pispa ma engkri songke unsumaya sengdem pada uzida mat ke muna khoi nama bima nona engkri alai sengdem मोनाखै नामा बिमा ओहो आङो दोननानैसो संनोसै एबार नै आङो दोननोसैबो दिनैहाय दायो एसे थाब होनोसै आङो Tapi seluruh rumah dah siapa nang nah cuma ya सोर दंमोन आङो दोननोसै दे सनाफोर बायबाय दे दोननोसै आङो दे Sao जिदा मानदो आंना ओंख्रिया होयो हांसो नासो बेदर बेदरसोलै सना होनदों आरोना आं बुजासिगोन बेखौ बेदरखौ बुजिबाय आङो आरोना हांसो बेदरसोलै सना होनबाय ओमफ्राय जा सहाया अन होनदों आरोना आं दोननोसै दे बायबाय दे आं दोननोसै उजिर अनसुमै सोर दं सहाय ना सोर दंमोनथाय